प्रेक्टिस मा जायो मिथिगौ मोनसे खामानिखौनो खनले खनले खालामबाय थानाय मोनसे खामानिखौनो बार बार खालामबाय थानाय जेब्लासिम मोननो थाङा अब्लासिम खालामबाय थानाय बेखौनो बुंनाय जायो प्रेक्टिस प्रेक्टिस खालामनायजों जों गासैखौबो खालामनो हायो जों गासैखौबो जों सोलायहोनो हायो प्रेक्टिसजों बेबायदिनो गोबां गिदिर गिदिर उदाहरनफोर दङ एग्जाम्पलफोर दङ बै जोङो मोनसे गिदिर एग्जाम्पल जोङो नायनि सानसेखालि बाब्लो बिकस मुंनि सासे बिराद गिदिर पेन्टिं बानायग्रा मानसिया मोनसे निउयर्कनि जायगायावहाय बियो बेरायग्लांदोंमोन बे समावनो सासे लेडिया बे बाब्लो बिकसखौ बियो नुसनबाय लोगो मोनसनबाय अब्ला बियो सोमोनांबाय अब्ला बियो हाखु दाखु मोनसे पेपार लानानै बाब्लो बिकसनि खाथियाव थांबाय अब्ला बियो बुंहैबाय सार आं नोंखौ सिनायो नों सासे बिराद गिदिर पेन्टिं बानायग्रा अब्ला बाब्लो बिकसआ मिनिस्लु जानानै बुंबाय औ आङो सासे पेन्टिं बानायग्रा अब्ला बियो पेपारखौ लानानै बाब्लो बिकसनो होबाय सार आंनि थाखाय मोनसे पेन्टिं बानाय अब्ला बाब्लो बिकसआ मोनसे बे लेडिनो मोनसे समायना पेन्टिं बे 30 सेकेन्डआवनो मोनसे बिराद समायना बिराद बेसेन गोनां पेन्टिं बानायनानै होबाय बानायखांनायनि उनाव बाब्लो बिकसआ बुंबाय बे पेन्टिंनि बेसेना मिथिगौ नोङो बेसेबां अब्ला लेडिया बुंबाय सार आं मिथिया अब्ला बाब्लो बिकसआ बुंबाय बे पेन्टिंनि बेसेना जादों 50 लाख अब्ला बियो सोमोनांबाय आरो बियो थांनानै मोननै मोनथाम जायगायाव बियो दिन्थिबाय आरो सोंबाय बे पेन्टिंनि बेसेना बेसेबां नों बे पेन्टिंखौ बेसेबां होनो हागोन अब्ला बैसोरो बुंबाय बे पेन्टिंआथ' बाब्लो बिकसनि बे पेन्टिंखौ जोंनि मार्केटआव गोबां डिमान्ड दङ बे पेन्टिंखौ आङो 50 लाख 50 लाख आङो होनो हागोन अब्ला लेडिया सोमोनांबाय आरो गुबुन मोनसे जायगायाव थांबाय बेयावबो एखे रिजाल्ट आरो गुबुन मोनसे जायगायाव थांबाय बेयावबो एखे रिजाल्ट बे पेन्टिंनि बेसेना जादों 50 लाख अब्ला बियो सोमोनांबाय माबोरै जाथावगौ बास 30 सेकेन्डआव एसेबां बेसेन गोनां पेन्टिं बानायनो हायो अब्ला बियो बाब्लो बिकसखौ लासै लासै नागिरफिननो हमबाय सानसेखालि बियो मोनसे जायगायाव बाब्लो बिकसखौ लोगो मोनहैबाय आरो बियो बुंबाय सार नों आंखौ सिनायदोंना बै समाव निउयर्कआवहाय नों आंनो मोनसे फिसा पेन्टिं खालामनानै होदोंमोन बे पेन्टिंनि बेसेना नंगौ सार 50 लाख सार आंबो सोलोंनो गोसो जादों 30 सेकेन्डआव माबोरै बेबायदि बेसेन गोनां पेन्टिं बानायनो हायो अब्ला बाब्लो बिकसआ मिनिस्लु जानानै बुंबाय जाय पेन्टिंखौ नोङो 30 सेकेन्डआवनो 50 लाख बेसेननि बानायनाय नुदों बे पेन्टिंखौ सोलोंनो थाखाय आंनो 30 इयार्स गासै 30 बोसोर आंनो सम नांदों बे पेन्टिंखौ बानायनो थाखाय अब्ला लेडिया सोमोनांबाय अब्ला जोङो बे काहानिनि गेजेरजों जोङो गावखौ कम्पेयार खालामनो हायो जोङो साननो हायो जोङो मिथिनो हायो प्रेक्टिसा बेसेबां भेलुबल आरो बेसेबां बेसेन गोनां आरो बेसेबां इम्परटेन्ट प्रेक्टिसजों जों गासैखौबो सोलायहोनो हायो गासैखौबो जोंनि लाइफखौ सोलायहोनो हायो प्रेक्टिस बेनिखायनो जोङो प्रेक्टिसा जोबोद गोनांथार जाथावै खामानियाबो प्रेक्टिसजों जानानै फैयो नोङो दिनै फेल जादों नो प्रब्लेम नो टेनसन प्रेक्टिस सेकेन्ड टाइम प्रेक्टिस फेल जानाय मिन्स प्रेक्टिस बेनिखायनो माब्लाबा लाइफआव फेल जादों मिस्टेक जादों टेनसन दाला प्रेक्टिस खालाम अब्लानो नोंनि थांखानाय खामानियाबो जानानै फैफिनगोन प्रेक्टिस थेंक इउ भेरि माच भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर
आरो जुदि नोंथाङा दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै लादो, लाइक खालामदो आरो नोंथांनि लोगोफोरनोबो शेयार खालामदो। मानोना आं बेबायदिनो इन्टारेस्टिं भिडिअ आङो लानानै फैबाय थायो, मटिभेशनेलफोर आरो बेफोरबायदिनो गोबां नलेजनि बाथ्रा आङो लानानै फैबाय थायो। बेनिखायनो नोंथांमोना बेफोरबायदि कन्टेन्टजों इन्टारेस्टेडब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो साखाथियाव थानाय बेल आइकनखौ प्रेस खालामदो। थेंक इउ भेरि माच। लोगो मोनगोन इयुननि भिडिअ'।